हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दं। आखा खुरसु आपनालोके सब भाले पाले आसे। गुड इभिनिं फ्रेंड्स। नै सा लाबायलै एकदम फुरा लाखादां साखौ दिनै गिलाससे जाहां जाहां। माब्रै दं फंबाय बिनानावमोन? मोजां दं दा? दासान्दि बिराद बेस्थ'लै, एकदमबारे खामानिया अयथासार भिर, माने बिराद हेडेक एकदमबारे। उफाय गैया, लाइफआव थांनानै थानोब्ला नों खस्थ' खालामखानांगोन, नङा होमबा? लाइफआव যাই থাকিব লাগিলেতো কষ্ট করবাই লাগব, উপায় নাই আৰু জীৱনত কামেই কাম থাকিলেহে মানুহৰ মানে হেৰি হৈ যায় না, সাকসেস হৈ যায়। जिखुनु फिसा साक्सेसआनो जाथों बा गिदिर साक्सेसआनो जाथों, माने खामानि थायोब्लासो मानसिया साक्सेसफुल जानो हायो, नंगौना नङा? मानसिया बेस्थ' थानांगौ, आजादि संसारा मोजां नङा। বিজি লাইফাসो मोजां, नङा होमबा? ব্যস্ত থাকিলেহে মানে ফলটো ভাল হয়, ব্যস্ত নাথাকিলে মানে ফলটো ভাল নহয়। এইকাৰণে উপায় নাই আৰু মানুহ হৈছে যিহেতু মানে জীয়াই থকাৰ কাৰণেতো কিবা এটা কৰবাই লাগিব, হয়নে নহয় গাইছ? ইউটিউবত আহিছে যেতিয়া আমি কষ্ট করবাই লাগবো, হয় না নহয়? কষ্ট করবাই লাগবো। ইউটিউबाव फैबाय जेब्ला जोङो नाजानांगोन, खस्थ' खालामनांगोन, हार्ड वार्किं खालामनांगोन। खारन नोङो माबा मोनसे गोबां सुबुङानो जायफोर बिथांमोना इउटिउब दा खुलिदों, नङा होमबा? उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बा लोगो नोंथांमोन, माबा मोनसे नङा माबा मोनसे थांखि लानानै फैदों, नङा होमबा? इउटिउबाव फैनाय माने दा इउटिउबनिफ्रायबो जों माबा मोनसे इनकाम खालामनो हायो नालाय, दा बेखायनो जोङो खस्थ' खालामनांगोन, कन्टेन्ट लाबोनांगोन, मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानांगोन आरो, नङा होमबा? मोजां मोजां माने भिडिअ बानायनो, ब्लग्स बानायनो जों नाजानांगोन। माने जायफोर बिथांमोना दायो इउटिउबजों माने गरसे गरनै बा गोबां रां खामायनो हाबाय, बिथांमोनाबो जों बयनिबो पाब्लिकनि, नङा होमबा, नायगिरि बिथांमोननि सापर्ट मोननानैसो बिथांमोनाबो दा मोजां प्लेटफर्माव मोनहैनो हादों, बा खायसे दा जालांगासिनो, आवगायगासिनो दङ। रावबो हारसिङै साक्सेस जानो हाया जुदि नों इउटिउबाव फैबायब्ला, नंगौना नङा? जोङो सापर्ट मोननांगोन, जोंखौ सापर्ट होग्रा ओंखारनांगोन, गावजों गाव अनलायनांगोन। बेफोरबायदि माने सापर्ट, आंबो सापर्ट होबाय, आंखौबो होबाय, बेफोरबायदि जुदि होलायोबा खिन्थु जोङो इउटिउबाव साक्सेस जानो हागोन, नंगौना नङा? जों बेयो जाबाय मोनसे इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय, नंगौना नङा? रावबो सुबुङा आं दिनै माने एकदम इउटिउबाव फैदों, आं दिनै साक्सेस जागोन, नों निजे बेखौ माबा डिसाइड लानो हाया। बे जाबाय पाब्लिक मेटार, नङा होमबा? पाब्लिकनि सायावसो जागोन। आरो जों गावजों गाव मदद होलायनांगोन। दाथ' गोबां इउटिउबार्सफोर दङ, नंगौना नङा? जोंनि बर'नि गेजेरावनो जा, जिखुनु जाथिनि गेजेरावनो जा, असमियानि गेजेरावनो जाया मानो, जिखुनु हाजार हाजार लाख लाख इउटिउबार्स दङ। जुदि इउटिउबार्सफोराबो गावजों गाव जुदि एसे मदद होलायोबा, आरो लोगोसे जोंहाथ' गोबां माने इउटिउबार्स नोंनि जोंहा इउटिउब नायगिरि बिथांमोन, पाब्लिकफोर बिथांमोनाथ' नायखायोआनोसै। दा जों बयबो बिदिनो माने सापर्ट होलायोबासो जों गाव गावनि थांखियाव माने मोनहैनो हागोन आरो आं बेखौ सानो आरोखि। दा बेखायनो जायफोर दानि इउटिउबार्स दङ, बिथांमोना जाहाथे मदद होलायो गावजों गाव, जाहाथे आंबो मदद होगोन बा आंखौबो मदद होदो। बे माने रटेसन सिस्टेमा जुदि सोलियोबा जोङो इउटिउबाव सानसेबाबो साक्सेस जानो हागोन, आं सानो आरो लोगोसे नायगिरि बिथांमोन नङाब्लाथ' जों साक्सेस जानो हाखाया। नायगिरि बिथांमोननि थाखाय जोङो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानांगोन, आरो जों गावजों गाव एसे जुदि मदद होलायोब्ला जों निस्सय साक्सेस जानो हागोन आरो जों गाव गावनि थांखियाव, नङा होमबा?